गिबिसिनथाराव जोंनि बासिगिरि प्रभु जिसु ख्रीष्टखौ आं हामबायदों आरो नैथियाव बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो फै अब्ला जोङो बोसोननि फारसे थांनि। आङो लादों माथाइनि 10:16 बेयाव बुंदों, खोनासं, सिखावफोरनि मादाव मेन्दाफोरखौ थिनहरनाय बायदि आङो नोंसोरखौ थिनहरदों। नोंसोर जिबौफोर बायदि सियान आरो दाउथु बायदि दद्र जादो। नै अनज्लायग्राफोर जोंखौ मा बुंदों बिसोरो ना, जेरै मेन्दाफोरखौ ना दिनै सिखावफोरनि गेजेराव थिनहरनाय बायदि नों आरो आं साफ्रोमखौबो अनज्लायग्रा लोगोफोर दिनै बे संसाराव बेबायदिनो थिनहरदों होननानै बुंदों। दिनै जों साफ्रोमखौबो मा होनदों आरोबाव जिबौफोर बायदि जोङो सेलथाय जानांगौ होनना बुंदों आरो दाउथु बायदि दद्र ना। दिनै जोङो नाय, दिनै मेन्दाफ्रा दिनै बै सिखावफोरनि गेजेराव थाङोब्ला दिनै बे मेन्दानि थाखाय जेरै समायसाया अलरेडि दंखायो, अब्ला नों आरो आंहाबो दिनै बे संसारावहायो दिनै इसोरजों थिनहरजाबायब्ला अलरेडि जोंनि गेजेरावबो गोबां मा होनदों समायसाफ्रा दंखायो ना। दिनै जोङो साफ्रोमबो इसोरनि फिसाफोरनि मादाव ना दिनै अलरेडि जायहा इसोरखौ लागोन आरो इसोरनि बोसोनजों थाबायनो नाजागोन आरो इसोरखौहाय दिनै दावदाव खालामगोन, दिनै बे साफ्रोम दिनै बिदा फंबायफोरनियाव मा आनजादफोरा दंखायो। मानोना जेरै मेन्दानिखौ दिनै सिखावफोरनि गेजेराव थिनहरोब्ला दिनै बे मेन्दानि थाखाय अलरेडि मा आनजादा दंखायो। थिग बेबायदिनो जोंनि गेजेरावबो दायो दं ना। दिनै जोङो गालाथियानि 5 दिनै 17 जों नायब्ला नुनो मोनो ना, बेयाव मा बुंदों, दिनै बेवहाय मोदोमनि लुबैनाया जिउनि हास्थायनायजों दिनै मा जायोनो, दिनै बेवहाय हेंथा होयो होनदों आरो जिउनि हास्थायनाया मोदोमनि हास्थायनायखौ हेंथा होयो। थिग बेबायदिनो जों बेयावनो सोलोंनो मोनो अनज्लायग्रा लोगोफोर, बे जों संसाराव फैबायब्ला जोंनाव दिनै मोदोमनि देहानि लुबैनायफोरजों जोङो नाख्रेबजागोन आरो बेबायदिनो जोंनियाव गोबां आनजाद खैफोद दिनै फैगोन। जोङो बे आनजादफोरखौ जोङो सौसिलांनो हाया जागोन ना अनज्लायग्रा लोगोफोर। दिनै जोङो मा गुबुनजों रायखुमा जागोन आरो संसारिफोरजों मा जागोननो जोङो नासयजागोन, जोङो बुजानोबो गोनां जागोन। अब्लाबो दिनै जोङो मा होनदों, इसोरा बे संसाराव थासान्दि मा होनदों जोंखौहायो जिबौफोर बायदि सेलथाय जानो थिनदों आरोना। अनज्लायग्रा ख्रिस्टियान बिदा फंबाय दिनै नोंथांमोन, जों साफ्रोमबो ना दिनै जिबौफोर बायदि आरो दाउथुफोर बायदि दद्र जानानै जोङो दिनै बे संसाराव हान्थिलांनांगोन आरोना। अलरेडि जोंनि सायाव दिनै जेरै सिखावफोरनि गेजेराव दिनै मेन्दाखौ थिनहरनाय बायदि बे संसाराव जोंखौबो दिनै इसोरा थिनहरबाय। अब्ला दिनै जोंनियाव गोबां आनजाद खैफोदा दंखायो, नाथाय इसोरा बे बोसोनजों बे बाथ्राजों जों नों आरो आं जों साफ्रोमखौबो ना अनज्लायग्राफोर दिनै सांग्रां जानानै थानो थाखाय बा जोङो सैसोनानै हान्थिलांनो थाखाय दिनै इसोरा जों साफ्रोमखौबो दिनै बे बोसोनजों जोंखौ बोसोन होदों। बेनिखायनो बे गुसुंथार दिनै आङो इसोरनि बाथ्राखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै।